दिनै 2025 मायथाइनि 29 अक्ट'बर आरो दिनैनि सानावनो बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे गोबां थांखि आरो बिथांखिफोरखौ मावफुंनांगौनि थांखियै हानजा सुरनाय हाबाफारिखौ जों नुनो मोनदों। जोबोद मोजांनि बाथ्रा आरो माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो बर' माहारिनि अलखदनि समाव खैफोदनि समाव आरो बर' माहारिनि बर' फिसाफोरनि खैफोदनि समाव गसंथानानै हेफाजाब होबोदों, बाथ्रा बुंबोदों आरो खामानिफोरखौ मावनानै थुलुंगा होबोदों। आरो दिनै बे दुलाराय बर' फरायसा आफादनि हानजा सुरनाय हाबाफारियाव सासे बर' सुबुंखौ गावनि सोलेरखौनो सावना लानाय जा मोनसे नुथाया ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय थानायखौ जों नुनो मोनदों। थांखिनि गुबै बाथ्राखौ सावरायनायनि सिगां खुलुमनायजों लोगोसे गासैबो मानगोनां रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ फिन खनसेबाव आंनि नैबे गोदान भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै जों नुनो मोनदों आरो गोबाङानो गोबां रोखोमनि ससियेल मिडियानि गेजेरजों कमेन्ट शेयार खालामलायबाय थानायखौ नुनो मोनदों आरो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबाङा गोबां रोखोमनि गोसोनि बाथ्राफोरखौ दिनै शेयार खालामदों आरो डेम'क्रेसियाव बयहाबो मोनथाय दङ। नाथाय आं मोनसेल' पइन्टखौ लानानै आं दिनै बाथ्रा बुंगोन। दिनै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा एनडिबि ब्रादार्समोननि नांनानै थानाय केसफोरखौ दाय दन्द'फोरखौ बोखारजोबनांगौनि थाखाय उइथड्रल जाजोबनांगौनि थाखाय आरो साफ्रोमबो एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय दायफोरा जोबस्रांजोबनांगौनि थाखाय दिनैयो हानजा सुरदों, दिनै प्रटेस्ट खालामदों, नङा होमबा? जोबोद बाख्नायथाव। जोंबो थुलुंगा होयो आरो अरायसम फैबाय थानाय समाव जोंबो सापर्ट होगोन। नाथाय बिनि गेजेराव माखासे पइन्ट्सफोरखौ लानानै जों जुदि बाथ्रा बुंनो थाङोब्ला बे माखासे थांखि बिथांखिफोरनि गेजेराव जिहेथु मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय दायफोरखौ केसफोरखौ उइथड्रल जाजोबनांगौनि बाथ्रा जिहेथु जोङो नुनो मोनदों। दा दिनैयो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय दायफोरखौ केसफोरखौ उइथड्रल खालामजोबनांगौनि जा बाथ्रा आरो बे बाथ्राखौ बे थांखिखौ थांनाय 2020-27 जानुवारिनि जा बिटिआर एग्रिमेन्ट बे बिटिआर एग्रिमेन्टनि दफानि गेजेरजों रोखायै आबुं महरै लिरनानै लाबोनो हागौमोन। नाथाय बेनि अनगायै जोङो बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि 9.4 क्लज नाम्बाराव लिरनानै लाबोनाय नुदों जे हाइनियास आरो नन हाइनियास मोननै बाहागोआव। दा दिनै बे 9.4 क्लजआव जाय बाथ्राखौ जोङो मेनसन खालामनानै दोननाय नुनो मोनो बेखौनो बुजायो जे नन हाइनियास दायजों जायफोर मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना दिनैसिमबो केस रेजिस्ट्रेसन बा रेजिस्टार्ड जानानै दङ बैसोरखौ जायफोरनिखि नन हाइनियासजों माने केस रेजिस्ट्रेसन जानानै दङ बिसोरखौ कर्टआव हाइकर्टआव नायबिजिरनायनि गेजेरजों एंगारनाय जागोन बा कनसिडार होनाय जागोन। नाथाय जायफोरना हाइनियास दायजों रिलेटेड जानानै केस रेजिस्ट्रेसन जानानै दङ बिसोरखौ खुनु कनसिडार होनाय जानाय नङा होननानै जोङो 9.4 क्लजनि गेजेरजों रोखा नुनो मोनो बे बिटिआर एग्रिमेन्टनि एमअएसनि 9.4 क्लजनि गेजेरजों। दा बे बाथ्राखौ जोङो बुंनो थाङोब्ला बेराफारसेथिं 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि मोनफ्रोमबो क्लजफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि बाथ्रा आरो बिटिआर एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि बाथ्रा आरो थारैनो गमामायैनो इमप्लिमेन्टेसन जुदि खालाममारोब्ला बे 9.4 क्लजआव जिहेतु हाइनियास आरो नन हाइनियास जा बाथ्रा लिरनानै दोननाय जादों जुदि इमप्लिमेन्टेसन जामारोब्ला नन हाइनियास दायजों जायफोर रेजिस्ट्रेसन जाना दं बिसोरखौ कनसिडार खालामनाय जागोन बेबो नायबिजिरनायनि गेजेरजों, किन्तु हाइनियासआ अरायसम कानेक्सन जानानै थाबाय थागोन। दा बेयो मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। दा दिनैयो बेवहाय सासे बर' फिसा हिसाबै आं बेखौनो बुंगोन जा 2020-27 जानुवारिनि जा बिटिआर एग्रिमेन्ट गुबै थांखिया बेनोमोन जे मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ थांखिफोरखौ बा नांनानै थानाय दाय दन्द'फोरखौ फोजोबस्रांनायनि थांखियै बिटिआर बायदि मोनसे एग्रिमेन्टखौ खालामनाय जादोंमोन। नाथाय
बिटिआर एग्रीमेंट जाखांनायनि उनावहायबो मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरनि मुङाव नांनानै थानाय माखासे बै दाय दन्द'फोरखौ जोङो सुस्रांजानायखौ नुनो मोनदिया। आनखि जों बेखौसो नुनो मोनदोंमोन जे बिटिआर एग्रीमेंट जाखांनायनि उनावहायबो माखासे मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना गावसोरनि मुङाव नांनानै थानाय दायफोरखौ रुजुननानै जोबथेसालियाव थानांनाय आरो दिनैसिमबो थानो गोनां बायध' जानानै फैदों। आरो बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय मा, एनडिबिनि फाउन्डार गायसनगिरि मानाव रन्जन दैमारि सारखौ दान मोनसेनि थाखाय बेल होनाय जायो बिटिआर एग्रीमेंटआव सासे सिगनेटरि महरै खालामनो थाखाय, आरो बिटिआर एग्रीमेंटनि सिगनेटरि खालामखांनायनि उनावहाय फिन आरोबाव जोबथेसालियाव सोनानै दोनफिननाय जायो। जोबोद दुखुनि बाथ्रा। दा बेराफारसेथिं माखासे पलिटिकेलजों लोब्बा थानाय माखासे पलिटिकेल लिडारफोरा बुङो जे पिस एकर्ड, पिस एग्रीमेंट, शान्ति सुक्ति। दा दिनैयो जाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि माखासे थांखि बिथांखि आरो ए टु जेड प्रब्लेम इस्युफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय सुस्रांनो थाखाय बिटिआर बायदि मोनसे एग्रीमेंटखौ खालामनाय जादोंमोनब्ला बे बिटिआर बायदि मोनसे एग्रीमेंटनि गेजेरजोंनो ए टु जेड मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरनि प्रब्लेम इस्युफोरा गासैबो सेवहांगार जाजोबनांगौमोन, गासैबो जोबस्रांजोबनांगौमोन। अब्ला दिनैयो जाय बिटिआर एग्रीमेंटनि गेजेरजों मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरनि प्रब्लेम इस्युफोरा सुस्रांजादिया, माबोरैथो बिटिआर मोनसे पिस एकर्ड आरो शान्ति सुक्ति जाखो? आरो बिटिआर एग्रीमेंटनि एमअएसखौ जायफोर मानगोनां मेलेमजिबि सुबुंफोरा दिनै फरायदों बे बाथ्राखौ बुजिगोन, आरो जायफोरा फरायाखै स्टाडि खालामनानै बाथ्रा बुंबानो जाबाय। बिटिआर एग्रीमेंटआव पिस एकर्ड होनानै शान्ति सुक्ति होननानै मेनसन खालामनाय दोननाय गैया, आरो एकर्ड होनानैबो मेनसन खालामना दोननायखौ जों नुनो मोना। दा बिटिआर एग्रीमेंटनि 9.4 क्लजनि दफाखौ एंगारनानै गासैबो दफाखौ जों जेबो बुंनो थांला, नाथाय 9.4 क्लजनि जा बाथ्रा मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै बिसोर साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। दिनैयो बै बिटिआर एग्रीमेंटखौ खालामनो थाखाय थांखि लानायनि सिगाङावहायनो दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै मा बाथ्राखौ जों लिरना लाबोनांगोन, बे सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टखौ गेजेराव लानानै बे बाथ्राफोरखौ स्ट्रंलि थांखि लानांगौमोन। दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि मुङाव नांनानै थानाय केसफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय जोबथेसालियाव थानांनाय मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ दिनैयो दाय दन्द'निफ्राय बोखारनांगौनि थाखाय एक्सट्रा स्पेसियेलि बर' माहारिया प्रटेस्ट खालामनांगौनि जेबो गोनांथि गैलामोन। मिथिबाय, बै बिटिआर एग्रीमेंट खालिनो बिटिआर एग्रीमेंटनि एमअएसनि गेजेरजोंनो रोखा रोखा थख' लिरनानै लाबोनायमोनब्ला, आरो बुंनो हानांगौमोन बै समाव बर'नि जायफोर मेलेमजिबिफोरा बिटिआर एग्रीमेंटखौ साफा साफा सिगनेटरि महरै दिनै सिगनेचार खालामहैदों, जे बे बिटिआर एग्रीमेंटनि गेजेरजों ए टु जेड एनडिबि ब्रादार्समोननि जुदि प्रब्लेम इस्युफोरा नांनानै थानाय केसफोरा जुदि सुस्रांजायाब्ला जों बे बिटिआर एग्रीमेंटआव साइन खालामा, सिगनेचार खालामा, आरो बे बिटिआर एग्रीमेंटनि गेजेरजोंनो एनडिबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारा उदां अख्राङाव जुदि फैयाबा जों बिटिआर एग्रीमेंटखौ जों सिगनेचार खालामा होननानै बिखा बुनानै बुंनो हानांगौमोन। नाथाय जों बे माखासे नुथायखौ नुनो मोनदिया। जोबोद दुखुनि बाथ्रा मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोन। थारैनो गोख्रों गोसो थानायमोनब्ला माखासे माहारिनि सेन्टिमेन्टेलखौ बाहायनानै जुदि बाथ्रा बुंनायमोनब्ला बे बिटिआर एग्रीमेंट खालामनाय सानखालिनो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि ए टु जेड जेंनाखौ सुस्रांनानै लाबोनो हागौमोन। नाथाय जों दिनैयो गोबां उल्था जानायखौ जों नुबाय, जों नायबायबो, बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै नुबायबो, नायनो गोनां बायध' जानानै फैबाय। आरो दिनै बे बिटिआर एग्रीमेंटखौ लानानै गोबां बर' फिसाफ्रा गोबां रोखोमनि बाथ्रा बुङो। नंगौबो, बयहाबो दुखु थायो, हारिनि सेन्टिमेन्टेला साफ्रोम बर' फिसाफोरनाव दङ। नाथाय माखासे बर' फिसाफोरा हारिनि सेन्टिमेन्टेलनि बाथ्रा बुंफ्ला गावबा गावनि क्रेडिटखौ लायै लायै दिनै सोरबाया दिनै मन्थ्रि जाहैबाय, सोरबा मिनिस्टार जाहैबाय, सोरबाया चिफ जाबाय, बायदिसिना गोबां रोखोमनि, सोरबाया कन्ट्रेक्टर जाबाय, बायदिसिना। आरो बिसोरो गावबा गावनि लुबैनायखौ मोनहास'वा मोनोब्लाथाय रायजो राजानि सिगाङाव फैनानै गोबां रोखोमनि गोदै गोदै बाथ्रा बुंफ्लाफैयो, फुस्लायफैनो नाजायो, बुरखायफैनो नाजायो। नाथाय थांनाय 5 बोसोरनिफ्राय बर' माहारिनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोना
बर' माहारिनि सेन्टिमेन्टेलनि सार्थबादिखौ लानानै सोर बर' फिसाफोरा माबायदि बाथ्रा बुङो, सोर बर' दैदेनगिरि लिडार्सफोरा माबायदि बाथ्रा बुङो, बेखौ जोबोद माने नायबिजिरग्रोयो। बेनि उनावसो सानायनि उनावसो एक्सेप्ट खालामो जे नंगौ थारैनो बे सुबुङा सैथो बाथ्रा बुंदों आरो बिनि बुंनाया जोंनि माहारिनि थाखाय मोजां बाथ्रा। दिनै बेराफारसेथिं जों नुदों माहारियारि आफाद बनसु दिनैयो दिल्लीयाव सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ लानानै आन्दलन खालामहैगोननि बाथ्रा आरो बेराफारसेथिं माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे मोननैसो थांखि आरो बिथांखिफोरनि गेजेराव बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय रेलि खालामनाय, प्रटेस्ट खालामनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय फैबाय थानाय समाव बर' माहारिनि बिखायाव जेसेबांखिनि माहारियारि आफादफोर दङ, मोनफ्रोमबो माहारियारि आफादफोरा इउनाइटेड जानानै गांसे फिरफिलानि सिङाव मोनसे प्लेटफर्माव जिरायनानै जुदि मोनसे थांखिखौ होसोआब्ला बेफोरबायदिनो मिरौ जिरौ गावबागाव क्रेडिटनि थाखाय सुबिदाबाजि नागिरग्रा माखासे लिडार्सफोराल' दिनै सुबिदा मोनलांबाय थागोन। बेनि अनगा जेबो नङा। दिनैयो बर' माहारिनि बुहुमाव जेसेबांखिनि बर' फिसाफोर दङ, मोनसेल' थांखिया मामोन? सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ जेरैखि जाया जों सोरजिनानै लाबोग्रोनो नाजानाय आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जों लाबोनो हाब्लासो बे बुहुमाव जोंनि बे बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा माहारि महरै दानानै गालांनो हागोन। आरो बे थांखिजोंनो बर' माहारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ फोजाखांनानै गणतान्त्रिक लामाजों सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ आन्दलन खालामनो दिनै फोरोंलांबाय। बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ दिनै फोजाखांलांबाय। नाथाय दिनैयो जोंनि बर' माहारिनि बिखायाव माखासे सेल्फिश लिडारफोरनि थाखाय, अहंकार गोसोनि दैदेनगिरिफोरनि थाखाय, गावबागाव सार्थबादिखौ मोनबानो गोजोनग्रा लिडारफोरनि थाखाय दिनै जोंनि गेजेराव जेब्लायबो गावस्रा गावस्रि एना एनि जाबाय थानो नाजानाय, जाबाय थानो सुबिदा मोननाय माखासे नुथायखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दा बे माखासे बिथिंखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै नोजोर होनांगोन। दिनै जोंनि बर' माहारिनि थामोनथानि जा मोनसे सिस्टेमेटिक लामा हान्थिनाय, बे बबे लामाजों थांगासिनो दङ आरो जाय लामाजों थांगासिनो दङ फैबाय थानाय समाव बर' माहारिनि थाखाय बेनिफिट जागोन ना जाया, मुलाम्फा जागोन ना जाया, बेखौबो जोङो सानहरग्रोनांगोन। आरो दा समनि जाबायदि मोनसे थासारि, बे थासारिनि एंगेलजों जुदि डिभाइड एन्ड रुल पलिसियाव गावजों गावनि गेजेराव जुदि गावस्रानानै सासेया बै दाबसेयाव होस्रिखावनाय, सासेया बै दाबसेयाव होस्रिखावनाय, बिदिजों मालाबाबो बर' माहारिनि आद्रा जानानै थानाय जा सिमां, जा थांखि, बेखौ जोङो साक्सेसफुल खालामनो हानाय नङा। आरो जाय आद्रा जानानै थानाय सिमां आरो थांखि जोङो इउनाइटेडलि जोङो मोनसे गारांजों होस्रिखावबा इजियैनो गोरलैयैनो जोङो लाबोनो हागोन। मेजरलि इउनाइटेड गैयैनि थाखाय जों दिनैसिमबो बेफोरबायदिनो थेर बेथेर जागासिनो दङ। आरो बे बिथिंनि बेलायाव मोनसे बाथ्रा बुंगोन, आंनि मोन्दांथिनाय बाथ्राखौ आं बुंगोन। दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै दिनैयो गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामबोदों। जोबोद मोजां। बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ फिन आरोबाव दिनैयो गोसो मोदोम ना गासैखौबो फोजाखांनो हाबावनाय जोबोद फोथायो, जोबोद अनसायो। नाथाय मेजरलि सैथोआ बेनो, मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि होनो नाजानाय, लाबोनो नाजानायनि आन्दोआव नाथाय आं सैथो बाथ्रा बुंगोन, मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बा पलिटिकेल प्लेटफर्माव लाबोनो नाजानाय, लाबोबाय थानो थाखाय जेब्लाबो नाजाबोबाय थानाय, बेनि आन्दोनि गुबै जाहोना जाबाय एन्टि बड', एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे मास्टार माइन्डेड लिडार्स आरो पलिटिकेल लिडारफोरनि माखासे प्लेन पलिसिफोर, जाय प्लेन पलिसिया स्पेसियेलि जोंनि ट्राइबेल हारि लोगोसे जोंनि बे बर' माहारिनि माखासे थामोनथाखौ डिस्ट्रय खालामनो नाजानाय आरो बे जोंनि बर' माहारिनि गोथार गणतान्त्रिक लामानि सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनायखौ डिस्ट्रय खालामनो नाजानाय। आरो आं बुंगोन बे गुबुन हारिनि एन्टि बड', एन्टि ट्राइबेल हारिनि माखासे प्लेन पलिसिफोरा थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों एसेब्लाबो साक्सेसफुल जादों होननानै, जेराव थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों मानगोनां प्रमद बर' बिथांखौ जेरैखि जाया खायदा बोराय बाहायनानै एन्टि बड', एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड लिडारफोरा जोंनि बे बिटिसि काउन्सिल पलिटिकेल प्लेटफर्माव बिसोरो एन्ट्रि मारि होनो हादों। साननानै नाय। आरो जेसेबांखिनि जाथाय, जेसेबांखिनि हिस्टरिकेल जारिमिन जालांदों, गासैबो एन्टि बड', एन्टि ट्राइबेल हारिनि मास्टार माइन्डेड गेम
जा प्लेन पलिसिनि गेजेरजों जालांदों नाथाय जोंनि बर'नि माखासे इन्टेलेक्चुवेल गावनिखौल' मिथिग्रा लिडारफोरा जेब्लायबो गावनि स्वार्थ बादियाव बाथ्रा बुंनानै बर' फिसाफोरखौ बाहायनानै बर' फिसाफोरखौ डिभाइड एन्ड रुल खालामनानै सैथोखौ लाखुमनो दिनै खामानि मावगासिनो दङ बेखायनो जोबथियाव आं बेखौनो बुंगोन बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आइ बिदा फंबायमोन साग्रिद जा एलार्ट जा सोरबायदि बर' फिसाया सोरबायदि बर' दैदेनगिरिया मा बाथ्रा बुंदों बेखौ बिजिरनानै नायनो नाजा बेनि उनावसो थुलुंगा हो बेनि उनाव सापर्ट हो गोजोन्थों खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि